गोदानै दखरा बर' हारिमु आफाद दादों। अदालगुरि जिल्ला दुलाराय बर' हारिमु आफादा अराङाव गोदानै दखरा दुलाराय बर' हारिमु आफाद दादों। हारिमुआनो हारिनि आयना, हारिमुजोंनो मोनसे हारिनि जानाय लोंनाय, गाननाय जोमनाय, आसार खान्थि एबा मोनसे हारिखौ सिनायथि होनो हायो। बर' हारिमुखौ मुलुग बिखायाव फेहेरनाय फुवारनायनि थांखि आरो नोजोरजों अरां ओनसोलनि हारिमु मोजां मोनग्रा सुबुंफोरखौ लानानै अरांनि मिउजिक कलेजाव अरां दखरा एबसुनि बानजायनाय अदालगुरि जिल्ला दुलाराय बर' हारिमु आफादा अरां दखरा दुलाराय बर' हारिमु आफादखौ दाफुंना होफैदों। मख'जाथावनि बे हाबाफारियावनो गाहाय आलासि महरै अदालगुरि जिल्ला एबसुनि लोगो आफादगिरि धरणी बर', अदालगुरि जिल्ला दुलाराय बर' हारिमु आफादनि लोगो आफादगिरि नरनजित नार्जारी आरो गाहाय नेहाथारि रनजित नार्जारीजों लोगोसे जिल्ला हारिमु आफादनि गोबां दैदेनगिरिफोरा बाहागो लायो। दिनै अरां दखरा दुलाराय बर' हारिमु आफाद जि गोदानै दाफुंनाय हाबाफारि बे खोब मोजाङै जानानै थांबाय। आरो दुलाराय बर' फरायसा आफादा बर' हारिखौ बुहुमाव मोनसे गेदेमा माहारि दानो थाखाय खामानि मावबाय थादों। आरो बे आफादावनो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ 1986आव आफादगिरि जानानै बर' माहारिखौ बुहुमाव गोख्रोंसिनै गेरेमसा माहारि खालामनो थाखाय जि बिथिङाव बिथाङा हाबाफारि लानानै खामानि मावदोंमोन, बेनिनो मोनसे बाहागो हिसाबै बिथाङा थांना थानाय समावनो बोसोन होलांनाय बायदि 1991 मायथाइनि 20 जुलाइ खालाराव दुलाराय बर' हारिमु आफादा दाजादोंमोन। आरो बेबायदिनो दुलाराय बर' हारिमु आफाद बायदिनो दुलाराय साख्रिआवला आफाद, आबादारि आफाद, गोबांथार आफादफोरखौ दानानै बर'नि सोमावसारनायखौ गोख्रों खालामनायजों लोगोसे जोंनि हारिमु बिथिङाव आरो फारफ्रोमबो बिथिङाव जोङो बर' हारिखौ, बर' फिसाफोरखौ गोख्रों खालामनो हायो। बेनि थाखाय बे आफादफोरखौ दाबोदोंमोन। दिनै अदालगुरि जिल्लानि गोदानै अरां दखरा दुलाराय हारिमु आफादखौ दाफुंनाय जाबाय। आरो बे दाफुंनायनि गुबै थांखियानो जाबाय अरां ओनसोलावहाय जोंनि लाइमोन फरायसा बिथांमोनखौ हारिमु बिथिङाव जाहाथे खामानि मावनो थाखाय, हारिमु सिबिनो थाखाय जाहाथे मोनसे जौसां मोननो हायो, मोनसे प्लेटफर्म मोननो हायो, बे बिथिङाव बिथांमोना खामानि मावगोन। आरो नोजोर होयोबा जोङो नुबोयो दुलाराय बर' फरायसा आफादनि जोंनि हाबाफारिफोराव बाहागो लानायजोंनो दिनैनि तारिखआव बर' हारिनि गेजेराव हारिमु मेथाइ खननाय बिथिङाव आरो हारिमु बिथिङाव, ड्रामा बिथिङाव, फिल्म लाइनावहा गासैबो जोंनि लाइमोनफोरा दिनै जि स्कप मोनदोंबा, दिनै जुदि जौगादोंब्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि सोमावसारनायाव बाहागो लानानै दुलाराय बर' फरायसा आफादनि जि बोसोरारि जथुम्मा, जोंनि जि जखनथाइ, बेफोराव बाहागो लानानैनो बिथांमोना दिनै फर्मेल बै समाव जेबो ट्रेनिं, जेबो डिप्ल'मा मोनाखैब्लाबो जोंनि आन्दलननि जि धाराजों फैनानै बिथांमोना जोंनि बे एबसुनि जौसांनिफ्रायनो दिनै बिथांमोना बर'नि मुंदांखा आर्टिस्टफोर, देंखोगिरिफोर जानो हादों। आरो बिनि गेजेरजों बिथांमोना गावनि जिउ राहाखौबो दैदेनलांनायजों लोगोसे हारि सिबिनायाव, हारिमु सिबिनायाव गोख्रोङै बिफाव लादो। आरो बिथांमोनखौ उन संनानैनो दिनै इयुन जोलैयाबो गोबां दावगाबोनाय थानायखौ जोङो नुनो मोननाय जादों। दिनैनि खालाराव जेसेबां बर'नि जाखांफुनाय मुंदांखा मेथाइ खनगिरिफोरखौनो होन, एक्टर एक्ट्रिसफोरखौनो होन, बिथांमोना गिबियाव जुदि जागायजेननाय केरियारखौ आराम्भ खालामदोंबा जोंनि एबसुनि प्लेटफर्मनिफ्रायनो जागायदों। आरो बेयावहाय जोंनि मोनसे लोब्बा आफाद हिसाबै बे हारिमु आफादा, दखरा हारिमु आफाद, जिल्ला हारिमु आफादफोरा गोख्रोङै बिफाव लाबोदों। आरो बेखौ जों दुलाराय बर' फरायसा आफादा आथिखालावबो जोङो गोख्रों नोजोर होनानै जोङो मिशन दोङो जोंहा, बड'फा मिशन फर सास्टेनेबल चेन्ज। बे मिशननि गेजेरजों जोङो जोंनि लाइमोन फरायसा स्टुडेन्टफोरखौ जोङो बोरै हायो जोङो थुलुंगा होनो थाखाय जोङो खामानि मावदों। जौ जुवा होबथानायजों लोगोसे जोंनि सोलोंथाइ बिथिङाव जोङो गोख्रों खालामनाय आरो जोंनि माहारिनि थाखाय जि मोनसे गोजोन गोरोबथा जादों, बेफोरनि दफाफोरखौ मावफुंनायनि थाखायबो दुलाराय बर' फरायसा नोजोर होनानै खामानि मावबाय थानाय जादों। दा बे समाव दुलाराय बर' फरायसा आफाद अदालगुरि जिल्ला कमिटिनिफ्रायबो दा बेफोर गासैबो बिथिंखौ नोजोर होनानै दिनै जोङो खामानि मावगासिनो दङ। आसा खालामो अदालगुरि जिल्ला दुलाराय बर' हारिमु आफादा बिथांमोना मोनसे थांखि लादों, दुलाराय हारिमु आफादनि मोनसे मावथांखि, बेखौ बिथांमोना जिल्लानि गेजेराव थाबैनो बिथांमोना आनसलिक आफादफोरखौ दाफामफिननाय बिथांमोना हाबाफारि लादों। बे हाबाफारिखौ जोंनि जिल्ला आफाद आरो दखरा आफादफोरा गोख्रोङै मदद खालामगोन। आरो बेनि गेजेरजों जों आसा खालामदों फैबाय थानाय समाव अदालगुरि जिल्लानिफ्राय हारिमु बिथिङाव आरो गुबुन बिथिं फारफ्रोमबो बिथिङाव जाहाथे जोंनि लाइमोनफोरा
दावगाबोगोनखौ जों आसा खालामनो हायो आरो बे बिथिंखौ नोजोर होनानै दुलाराय बर' फरायसा आफादा अरायसम जोङो नोजोर होगोन आरो जोङो थुलुंगा होगोन आरो बेफोरनि थाखाय जों हाबाफारि लागोन बेखौ जों फोरमायनो हायो। दिनै नैबे अरां दख'रा दुलाराय बर' हारिमु आफाद जि दाफुंनाय बे हाबाफारि दिनै मोजाङै जोबलांबाय। मिरु दुलाराय बर' हारिमु आफादनि बिथोन बायदियै जोङो दिनै उदालगुरि जिल्लानि बेन्दोङाव थानाय जे अरां दख'रा दुलाराय बर' हारिमु आफादखौ दिनै जोङो दाफुंनानै लानाय जाबाय आबुङै आरो जोंहा उदालगुरि जिल्ला हारिमु आफादनि सिङावहाय थानाय जे मोनफ्रोमबो दख'रा हारिमु आफादा गोबां समावहाय दाखानाय दङमोनब्लाबो नाथाय बियो फांसनलेस जानानै थाबाय आरो गोबां इनएक्टिभ जाबाय आरो जाय सिगांनि दानानै दोनलांनाय जाय दैदेनगिरि आनसलिकनि दैदेनगिरि बिथांमोना हयथ' सोरबा बिथांमोना रुंसारि जालांबाय। दा बेबायदियैनो जोङो हारिमु बिथिंखौ जों गोख्रोंसिन खालामलांनो थाखाय आरो हारिमु बिथिंखौ जौगाहोनो थाखाय मुलुग दरबाराव आरो जोङो सिनायथि होनो थाखाय जों गोबांखिनि खामानि मावनांगौ दङ हिसाबै दिनै मोनफ्रोमबो दख'रा आनसलिक हारिमु आफादखौ दाना लानायनि थांखिजों दिनै जोङो प्रथमबार दिनै जोङो अरां दख'रा दुलाराय बर' हारिमु आफादखौ जोङो आबुङै दाफुंनानै लानाय जाबाय आरो बे हारिमु आफाद दाफुंनायनि गेजेरजों जोङो जि मिरु आफादनि बिथोन बायदियै जि जोङो बिथोन हरो बिथांमोननि बिथोन बायदियै जों खामानि मावलांनायनि आखाइखौ जोङो लादों आरो बिनि अनगायैबो माखासे मिरु आफादनि बिथोननि अनगायैबो नाथाय माखासे गावनि जायगायावहाय आनसलिक आरो जिल्लायावहाय माखासे निजाभुगिया माखासे खामानि मावनांगौ माखासे रनसायनानै खामानि मावनांगौ माखासे थायो आरो बेखौ जिखिनि मावनो हानाय माखासे खामानिफोरखौ जोङो रनसायनानै खामानि मावलांबाय थागोन आरो बेखिनिखौ दिनै जोङो नोंथांमोननि सिगाङाव जोङो फोरमायबाय रायजो राजानि सिगाङाव जों फोरमायबाय आरो दिनै जिखिनि खामानि मावगोन दिनै जोंनि जानाय आरो लोंनाय जोंनि माखासे जोंनि मोसानाय मुसुरनाय बिनि अनगायैबो हारिमु बिथिङा जोंहा मुलुग दरबाराव सिनायजानोब्ला जोंहा गोबांखिनि बे गाननाय जोमनाय दिनै जोंनि राव रायज्लायनाय बेफोरखौ जोङो गोजौ फारसे लांनांगोन आरो बेफोरखौ खामानि मावनो थाखाय मोनफ्रोमबो बर' माहारिनि सेक्सनेल जिखिनि आफादफोर दङ बेफोरो मोनफ्रोमबो दायथ' लानांगोन आरो बेबायदि हिसाबै हारिमु आफादाबो दिनै जोङो बर' हारिमु जौगालांनायनि फारसे दिनै गोख्रों खामानि मावलांनांगौनि थाखाय दिनै मोनफ्रोमबो दख'राखौ दिनै दानानै लानाय जाबाय आरो बेवहाय जों नुनो मोनदों दिनै बर'नि हारिमु खामानि मावनायनि सायावहाय गोबांखिनि जोङो बेवहाय रोंगौथि गोनां गोदोनि समाव जि खामानि मावदोंमोन हारिमु जौगानायनि सायावहाय बे मावनाय माखासे आदब खायदाफोरा दिनै आलादा बिथिङाव दिनै जोङो नुनो मोनदों आरो दिनै कम्पिउटार साइन्टिस्ट दिनै जुग सफैदों दिनै बादायलु मुगायावहाय दिनै मावनायनि आदब खायदाया एसे आलादा जानांसिगौ ओंखायनो जोङो दिनै गोरों सुबुं गोरों रोंखा राखा सुबुंफोरखौ दिनै लाबोनानै बे हाबाफारिखौ बे आफादाव बिबान होनानै खामानि मावहोनो थाखाय बिथांमोनखौ बिबान होनाय जादों जाहाथे जोंनि बे हारिमु बिथिङाव खामानि मावनायनि गेजेरजों जोङो मुलुग दरबाराव जाहाथे बर' हारिखौ मोनफ्रोमबो बिथिंनि गेजेरजों हारिमुनि गेजेरजों जोंबोदि बर' बेखौ जों सिनायथि होनो हायो। मोनसे फोसावथाय नोंथांमोननि ओनसोलाव सोरबाफोर ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै थानाय सुबुं दं नामा? जुदि नोंथांमोननि ओनसोलाव सोरबाफोर ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै थानाय सुबुं दं अब्ला नोंथांमोननि थाखाय मोनसे मोजां खौरां ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै थानाय सुबुंफोरखौ फाहामथाय होनो थाखाय नोंथांमोननि गेजेराव लानानै फैदों मोनसे रिहाबिलिटेसन सेन्टार। जुदि नोंथांनि नखराव आरो नोंथांनि ओनसोलाव सोरबाफोर ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै दं अब्ला नोंथाङा रिहाबिलिटेसन सेन्टाराव फाहामथाय होफैनो हागोन। मंगलदै सेनं बामुनपारा दरंआव थानाय रिहाबिलिटेसन सेन्टाराव नोंथाङा ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों गोदोसोनानै थानाय सुबुंफोरखौ फाहामथाय होफैनो हागोन। नोंथाङा नोंथांनि ओनसोलनि फेग्रा मुवाजों गोदोनानै थानाय सुबुंफोरखौ बे रिहाबिलिटेसन सेन्टाराव फाहामथाय होनानै सासे राफोद आरो मोजां सुबुं खालामनो हागोन। गोबां बाथ्रा मिथिबावनो थाखाय नोंथाङा 9859262926 60030092706 नैबे होनाय जानबुं नम्बराव खौरां लानो हागोन।